दोस्तों, आज के दिन के वीडियो को देखिए दोस्तों। आज में क्या क्या दिखाइए दोस्तों, हम इसको भी बताइएगा। को अच्छा लगा तो लाइक एंड सब्सक्राइब एंड शेयर करना मत भूलिए। वीडियो को सब्सक्राइब नहीं देते लोगोफोर। गुड मर्निं लोगोफोर, फुङावनो सिखारनानैनो भिडिअ खालामसै होननानै खालामबाय। सेफालि बिबारसो सिरिनानै थाजोबखायो सिथ्लायाव। लोगोफोर बिबारफ्रा आंना बारहांजेनबाय। फार्स्ट बारहांनाय भिडिअ खालामसै होननानै खालामबाय। बिसोरो गासिबो न'आव दंजोबखानायसो, दाबो बायाखै। बिसोरबो बारहांबाय। बानलुआ जोंना गयावनो नै बिबारा फुलि खालामनायावनो सेस रज'नानै बारजोब्बाय हारसिङै। नै बारनो नागिरबाय बगनभिला आरो नैबेबो वाइट कालारनि बिबारा बेलासिबाथाय पिंक जायो बियो। बेथ' कन्टिनिउ बारबाय थाखायो। नैबेखौबो मोजां नुयो, ब्रिन्जाल कालारनि। Mami bici kalau bukan kapan nafsu jadi apa? स्कुलनिफ्राय फैनानै नै जोंहा मामिजों आंजों दखानाव रुटि जानो नागिरबाय। मामि बैसोर सानैना मा नाममोनलाय सोना? रिचि सासेना रसमेरि। आयौ बिसोरबो न'आव फैनानै नै खुन्दुं थुनफैबाय माखासेबाव। सिगां आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना, खुन्दुं वाइट कालाराव कालार होनाय, बेखौनो खुन्दुं थुननायखौ भिडिअ खालामनानै दोननाय जादोंमोन। सिगांनिनो बे भिडिअआ मारै मारै थुननानै मारै मारै सोंदों बेखौनो भिडिअ खालामनानै दोननाय जादोंमोन ना। नैबे भिडिअआवनो होफानोसै होननानै होनाय जाबाय लोगोफोर। जों मारै मारै सोंदोंमोन नायलांदो होमबा लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम। सानसेनि नङा बेयो, खुन्दुं थुनखांनानै एसे सानथाम सानब्रैसो थानानैसो सोंदों नै। सिथ्लायावनो सोंदोंना, बिराद खस्थ', जायगायाबो गिदिंलायलायनांगौ। सिगां स्कुलाव हाबनाय समावसो आइमोन दानाय समाव ओरैनो दाफानो मोननायमोन। हारसिङैथ' सोंफेरखायाखै। बिराद गोसो जानानै सोंनानै दानाय थानोसै होननानैसो दादों। जादोंना जायाखै कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। बेखौ आरो नै बेबायदि खालामनांगौ। मा होनो बेबायदिखौ? आंथ' बुंनोबो रोंबावलासो।
आइ बिखुनजोसो फोरोंदों दानायखौबा एसे रोंगौ आङो बाट बेबायदि हारसिङै सोंफेरनो मोनाखैमोन सिगां आइयाबो बिराद सि दायोमोन नालाय न'आवनो दंजोबो ओंखायनो टाइम मोनबा एसे दानायनो होननानै सोंनाय जादों लोगोफोर आंबोथ' डिउटियाव थाङो टाइमखौनो मोना हांसो फिसाखौ हमनो मोनबाय नामा रोंबाय बा दे बारदो आयु एखे थाबाव आयु मामिया रोंबावबाय नोङो सना र' बैखौथ' नों रोंनाय नङाना र' बे बिदि नङा एथ' स्पिड थाबायो फैद' मा ओंखाम जाग्रोनोसै जोंहा नै दालि नोरसिं बेदर आलु जानोसै दालि जालाय एसे टेस्टि दा बाबा आइ आं मामि ज' जानोसै जोंहा मोजां मोनजायो मालाय ओमफ्राय आबैया आंखौहाय नानिसो जाखांनानै नै खायबाय लोगोफोर खायखांबायानो मामि मा लाबोखो होनावलाय मा लाबोदों जाला मेंजोब्बाय सि सोंनानै मा गोरलायखो फानबाय नै लोगोफोर फानखांबायानो बे भिडिअ खिन्थु नेक्स्ट डेनिसो थोरखांबाय नै दायो नो खनबानो दानो मोनसिगोन नै खनखांनानै खाबायबो दाजेनबाय नै लोगोफोर माला दानो मोनो माला आगर एरनो मोनो जागासिनोमोन ना एरजेनबाय माबायदि नुखो लोगोफोर खिन्थाहरदो समायदोंना समायाखै नायदो नै लोगोफोर मोजां जादोंबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर उन्दैयाव दानायखौ गोसोखांनानै दाफिनथारबाय आं नै बेबायदि नुबाय समायबाय दाना subscribe